हेलो हेलो क्या कर रहे हो तन्वी? तन्वी लाइक दीजिए प्लीज। हेलो कविन, कैसे हो? मस्त वेलकम मेरी लाइव स्ट्रीम में आपको स्वागत करती हूँ। ओमफ्राय जोंहा खन्थाइ सफैदों। हेलो बिमानदों। हेलो हेलो मा खबर? आब' सफैदों जोंहा लाइक दोनाखै होनदो। थेंक इउ स' माच आब'। गगा मोननानै गुजुनानै नै आहा। राम राम जी बोल रहे केबिनी। राम राम। कैसे हो केबिन? खाना पीना हुआ कि नहीं आपके? ओमफ्राय नागा सफैबाय जोंहा। गुड आफ्टारनुन ब्र आफ्टारनुन आफ्टारनुन आगै। ओमफ्राय गिता खाना खा लिया ना जी? खा लिया। ओमफ्राय नागा अन जोंहा केबिना मानखो हेलो एन हाउस वाइफ दीदी कैसे हो? कैसे हो होनदों नागा अन जोंहा खन्थाइया जोंहा मानखो मुझे स्वागत नहीं करोगी क्या? स्वागत कर रही हूँ बीमा। सबको मेरी लाइफ में स्वागत करती हूँ। मस्ट वेलकम। नागाया अके जोंना गिदिर लाइक दोनदो। थेंक इउ। ओमफ्राय जोंहा ममता आब' मानखो ओंखाम जाखांबाय नामा आगै होनदो। जाखांबाय आब' दहायनो जाखांबाय। ओमफ्राय नागा हास्रे गिता दिया लाइक बोलो। थेंक इउ। आशीष गगৈ सफैदो आरा हमारा। हेलो आशीष मस्ट वेलकाम। ओमफ्राय जोंहा आंनि सनाया लाइक दोनदो। थेंक इउ स' माच आंनि सना। ओमफ्राय जोंहा ममताया मानखो खन्थाइ आगै कमेन्ट थाङासै दाउला खेबजानाय भिडिअ होनदो। आंनाबोहाय कमेन्टआनो थाङाखै बिमा। खन्थाइया जोंहा अके थेंक इउ होनदों नागाया। ओमफ्राय पारि बसुमतारी खन्थाइ ओंखाम जाबायना होनदो आरोना। जाबाय होनदो। जाबाय नागा जाबाय। नों जाखांबायना? ओमफ्राय जोंहा नागाया मिनिबायना। ओमफ्राय आंनि सनाया मा ओंख्रि जाखो होनदो। बोरमा बेदर ओमफ्राय आलुमोन ओमफ्राय दालि दंमोन आरोना। ओमफ्राय जोंहा मंगल सफैबाय गल'ल' जाबाय। मंगल आगै मा ओंख्रि मा खबर नोंहा? मोजां ना? ओमफ्राय जोंहा खन्थाइया जाथ'वाखै नागा होनदों आरोना। ममता आब'आ केबिन गुड आफ्टारनुन भाइ होनदो। ओमफ्राय आंनि सनाया अन मंगला जोंहा मा जानाय एफा बोसोर होनदों। ओं बिराद गोबाव फिसाजो लोमजानायजों लाबजों आं सम मोनथाराखैमोन आगै। आफा मंगल आफा। ओमफ्राय नै दाबो आंना देहायानो थिग गैया आरो बिदि गगा मोननाय गुजुनायनि माथोखौ मादिबा खोनादों जानो हागौ। ओमफ्राय जोंहा आंनि सनाया आं सोर जाखो होनदों आरोना। सोर जाखोबा देलाय खिथाहरलाय सोर जाखो? हटेल कक सफै जोंहा हाय पारि हेलो हाय हाय हटेल कक कैसे हो? ओमफ्राय जोंहा रैसुमै सफैबाय जोंहा हेलो फ्रेन्ड मा खबर रैसुमै फ्रेन्ड? जाखांबायना? ओमफ्राय जोंहा हटेला लाइक बुंदो। थेंक इउ स' माच हटेल कक मेरी लाइफ में आने के लिए थेंक यू सो माच मस्ट वेलकाम। ओमफ्राय जोंहा ममता आब'आ नोनो दोनोमोन मानखो आब'आ। ओमफ्राय जोंहा गिते मानखो जोंहा मैं तो हमारे गुजराती में छोटू बोलते हैं इंग्लिश में उसको वादपेल बोलते हैं। आपके घर पे मैंने बनाया था अंकल लेके आए थे वो खा रही हूँ बोल रहे। अच्छा। ओमफ्राय जोंहा बड' सिंगिला मिनरबाय आरोना नागाया। ओमफ्राय आंनि सना मा खबर ब्र होनदों खन्थाइया जोंहा मा होनखो दे जेबो नङा बिमा लाइक होबाबो जायो होनदों। लाइक होखायो आं बिमा दे लाइकखौ बयनावबो होखायो आं। ओमफ्राय नागाया मा ओंख्रि होनदों आरोना। जोंहानिया माबासोमोन बोरमा बेदर आलु बेनिफ्राय दालि दङमोन। ओमफ्राय आंनि सनाया आं डिउटियावसो दं दे बाय बाय होनदो। दे डिउटियाव दंबा दे। ओमफ्राय जोंहा गिताया मा होनखो पारु काहा हे होनदो। स्कुल गया नागा अन जोंहा ममता आब' अन। ओमफ्राय नागाया मा खबर ब्र होनदो। मोजांथ' नै बाराद्रायबो मोजां नङा। ओमफ्राय जोंहा खन्थाइ आफा होननायखाय मिनिदो आरोना आफा होटेल कोका जोंहा कैसे हो परी बोलजी मैं ठीक हो भाई आप कैसे हो हटेल भाई। ओमफ्राय जोंहा नागाया मिनिबाय आरोना ममता आब'न जोंहा। ओमफ्राय जोंहा ब्लु दे द होनदों आरोना। सरि दे बिमा होनि आं दे।
गोबाव जाबाय ममता बन जोंहा होटल ने ठीक है और आप मैं भी ठीक हूँ बिल्कुल ठीक है बीच में थोड़ा खराब था अभी ठीक हो गया होटल भाई ओमफ्राय आंनि सनाया मिस्टार अशोकसो नाम सार्च खालामबाय होनदो चेन्ज खालामबाय आरोना आयु ओंखायनो सिनायला आरो बा मालाय प्रफाइलाबो अनजालिनि दोनदो नामा मिस्टार दे खिथानायनि थाखाय थेंक इउ दे बाय बाय अल फ्रेन्ड्स होनदों दे थेंक इउ सै दसे सम नुजाफैनो हानायनि थाखायबाबो ओमफ्राय जोंहा रैसुमै ब्रह्म फ्रेन्डआ मा होनखो जाखांबाय मुला ना होनदो गोथाव मानि माथो फ्रेन्ड खबरफ्रा मोजां ना ओमफ्राय जोंहा ममता आब'आ अन ओमफ्राय गिताया जोंहा मा होनखो खाने में क्या क्या आंटी बोल रहा है दाल भात और कुछ नहीं ओमफ्राय जोंहा मंगल आगैया मा होनखो आंना खबरा गाज्रि जादों र' एसे हेकारनि सायाव होनदों हेकारनि सायाव होनदों आरो ना ओमफ्राय नागा अन जोंहा नागा मिनिबाय आरो ना ओमफ्राय आसाम गामि सफैबाय जोंहा हाय मैम गुड आफ्टरनून बोल रहा है हेलो हेलो असम गामिन भाई कैसे हो लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज सपोर्ट जोंहा गिता अन ओमफ्राय खन्थाइया जोंहा मा होनखो आंबो नायबानो लाइक होखायो होनदों लाइक होखायो ना बिमा ओमफ्राय जोंहा ममता आगै अन ओमफ्राय जोंहा जोमाव आगै सफैदों मस्ट वेलकाम हाय जोमाव आगै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आंनि सनाया मा होनखो नाङा खबरा मोजां नोंनालाय ब्र' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बाय ब्र' होनना बुंबाय नागाया आंनि सनाया बाय बाय जाबाय आरोना ओम नम स्वाहा होनबाय आरो जोमावा ओम नम स्वाहा ओम नम तपम सत्यम ओम ब्रह्मनि जुति सुपायक नम स्वाहा होनदों आरो रोङाले नागाया जोंहा बाय जाबाय आरो जोमाव लाइक दोन 700 जाहैबाय आरो ना 700 जाखायो मंगला जोंहा ओमफ्राय पुदिना सोफैदों हेल' ओमफ्राय ममता आब' अन जोंहा जोमाव आगै अन एस बि आगै सफैदों हाय गुड आफ्टारनुन अनलि लाइकल' दे बाय बाय बाजै होनदो दे आगै दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो ममता फ्रेन्ड दंना गैया होनदों आरो आइदिसो खोमादां नङा ममता आब' बियो नोंना आइदिसो ना मामोनथाय बावगारलाय लांबाय आं ओमफ्राय जोंहा पुदिनाया किउट बेबि पारि बसुमतारी होनदों थेंक इउ पुदिना मिनिबाय जोंहा हास्रै ममता बन जोंहा जोमा अन ओमफ्राय जोंहा खन्थाइया जोंहा मा होनखो पुदिना प्लिज साबसक्राइब माय चेनेल होनदों पुदिना खन्थाइखौ साबसक्राइब खालामना होदो साब खालामना होदो रिटार्न मोनफिनगोन दे पुदिनाया खन्थाइ गयारि म खबरनो आरोना गिताया ओमफ्राय जोंहा मा होनखो दाल भात घर पे बनाया जी बिल्कुल मैंने बनाई थी जोमाव मिनिबाय आरोना जोंहा ममता बन जोमाव मिनिसोबाय माखौ मिनिखो जोमाव पुदिना भी हास्राय अन ममता बन जोंहा पुदिनाया लाभ इउ सिस्टार बोल लाभ इउ टु ओमफ्राय जोंहा एम मुसाहारि आदा सफैबाय गुड आफ्टारनुन परि होनदों गुड आफ्टारनुन आदा मा खबर जाखांबायना आदा पुदिनाया बहुत बिजी में अभी नहीं करेगा बोल रहे अच्छा ओमफ्राय जोंहा खन्थाइया जोंहा मा होनखो मोजां पुदिना होनदों पुदिनाया मिनिबाय जोंना ओमफ्राय ममता आब'आ अन पुदिनाया अके होननानै 100% होननानै हरबाय आरोना एमा जोंहा आदाया मा होनखो 6 लाइक दोनदो थेंक इउ आदा जाखांबायना ममता बन जोंहा माथोआनो थरायजोबनानै दङ ओंखायनो भिडिअखौनो बानायनो हायाखैनो आं बनायाखैनो दिनैसो एसे मोजां जादों नङाबाथ' थरायजोबनासो दंमोन माथोआनो पुदिना खन्थाइ हा बोल रे पुदिनाया सोरनि आइडि मोनथाय हमनोनो हायासै आं साननैसो एलबि गिदिंथारनो मोनाखै सनाफोर थांनो मोनाखै ओमफ्राय जोंहा खन्थाइ फ्रेन्डआ मा होनखो बिमाया मा ओंख्रि जानाय बिमा होनना बुंदो आरोना ओंख्रिया माबा
माबासोमोन बिमा बोरमा बेदर आलु भाजामोन बिनिफ्राय दालि ओंख्रिमोन आरो ओमफ्राय जोंहा गितेमान का अंकल कहा है अभी चला गया अभी चला गया खाना खा के गगा मोननानैनो माथोखौनो रायज्लायनो बानानैनो भिडिअखौनो बानायनाय जायाखै नोंसा मा ओंख्रि जानाय खन्थाइ फ्रेन्ड फुदिनाया जोंहा मा खबर सिस्टार होनदों दंथ'यो मोजाङानो ओमफ्राय जोंना बिमाया गोथावालाय गोथाव खोमा ओमफ्राय एदो जानोनो माबा जि नों गोथाव संदोंबाबो माबा मोजां मोनजाथाराखै आरोना आङो गोथाव मोनजाथाराखै सालायानो ओमफ्राय जोंहा गिताया मा होनखो आज पारू के साथ साइकिल लेके आओगी खेलने आप आओगे तो मैं भी साइकिल लेके खेलने आऊंगी बोले हाँ आऊंगी ना शाम को 6 बजे पुदिना हंस रहा है ओमफ्राय जोंना खन्थाइया मा होनखो आंहाबो बेस्थ'था दासान्दि होनदों दा आरो माइ हानाय बोथोर जालायबायना बिमा माइ हाबायना हायाखै नोंस्रा माइ हानाय बोथोर जालायबाय बहाथो सम मोनबाय थानो फुङावबोथ' आरो सिखारनायनिफ्राय हासिबनिफ्रायनो सुरु जाखायो हिनजाव मानसिफोरनिया संनाय खुरनाय एकदम बालायलाङो आं दाना माबा भिडिअ लानोनो औ होनदो आरोना सोर फन हरो बाबायसो आंबो होनदों आरोना बागोनथ' आरो दा आरो नै गोजां बोथोर सौफैलायबायना आरो एकदम गुसु गुसु गुलजार जेंगानि दाखालिनिफ्रायनो आंनि फन माबा नाम्बार गोदान गोदान हरबाय थाग्रा जादोंहाय बिरादनो सोर हरो दे कमेन्ट खालाम दे सोनाफोर दे जोमा आगाय थांबाय नामा लं कमेन्ट खालाम दे जेबो लिराबाबो बांद्राय गोबाव होआना आं 1 घन्टासोल' होगोन गीता ने क्या बोला अरे यार मेरा वर्ड एप्पल खत्म हो गया बोल रहे खत्म हो गया तो लेके आओ बाजार से खन्थाइया जोंहा दे बिमा बाय थाबाय आंबो होनदों बायथ'बाय आंबो होनदों दे बिमा दे जेबो नङा बयहाबो खामानि थायो मोनसे जेबो नङा दे कुछ काम नहीं तो आ जाओ ना जोंहा माम जासै आरो दे जादो दे बिमा दे ओमफ्राय जोंहा लाइक दोन बिमा होनना बुंफैबाय नै सोंगि बिमाया जोंहा थेंकिउहाय बिमा गोजोननाय थाबाय एलबि होदोंना होआखै नों दिनै बिमा आं समखौनो मोनासैहाय दिनै नायनोनो दिनैल' नङा दाखालिनिफ्रायनो नै दिनैसो फिसाजोखौ स्कुलाव दोनहैनायनिफ्रायसो नै आं बिदिहाय होननानै गोबावथार जाबायना होबाय आङो ओमफ्राय जोंहा गिताया मा होनखो एखि था रे बाबा बलराय ओमफ्राय जोंहा सोंगि बिमाया मा होनखो मा ओंख्रि बिमा होनदो बोरमा बेदर मैया बुंनाया माबा बिमा जोबाखैमोन आरोना दिनैबा आरो संनानै जाबावबाय दंबावोसो आरो गोथाङानो बोरमा बेदर आलु ओमफ्राय दालि ओंख्रिसोमोन ओमफ्राय पदिनाया जोंहा मा होनखो संगिता सना माइनाव मा खबरनो ओमफ्राय जोंहा सोंगि बिमाया मा होनखो होनोसै बिमा दासो 1थानिफ्राय होनदो दे होदो बिमा आं बांद्राय गोबाव होखाया दे आं बे 1 घन्टासोल'सो होगोन सोंगि बिमाया जोंहा मा होनखो पुदिना मोजां होनना मिनिबाय आरोना पुदिनाया सोरनिमोनहाय बिमा आं सिनायखौनो मोनासै जोमा मिनिबाय जोंना
ओमफ्राय जोंना कितिया मा होनखो आंटी मैं रोज साइकिल चलाती हूँ तब अंकल मेरे रोज मस्ती करते हैं बोल रहे अच्छा तो अच्छा है ना संगिया जोंहा मा होनखो दे गोथाव इमानदार ना गोथावालाय गोथाव ओमफ्राय माथोआ नै थरायजोबनाय खोनादों ना बिमा गुजुनानै गगा मोननानै माथोआ मा जाना दं आंना ओमफ्राय जेबो गोथाव संबाबो थावनाय मोना आरोना संख्रि होबाबो मोजां नांबाबो नाङै बायदि मोनो एसेबो गोथावखौनो मोना दे आगै दे दिपक आगै आंनाव कमेन्ट नोंनिखौ भिडिअ नायनानै बेक हरगोन जोमाव मा ओंख्रि जाखो बाय बिमा होनदों दे बिमा दे हो दे ओमफ्राय जोमाव जोंहा मिनि सोबाय ओमफ्राय जोंहा कुसुम बिमा सफैदों अननो दे बिमा मा खालामसोदो संनाय खुरनाय दासो जादों नामा कुसुम जोंहा मा होनखो आन्टी 2 मिनट रुको ना मैं पानी पी के आती हूँ बोले तो ऑन करके जाओ तू पानी पी के आओ वापिस फिर लॉन्ग लॉन्ग कमेंट करने का हाँ कुसुम जोंना ऑन जोंना बिमा देहाफोरानो थिग गैया एकदम मुलि जाबाबो पुदिना अन जोंना माने जोंहा मा होनखो आहा मैया जोमावखौसो जा मिनिनो ओंखारदोंलां होनदों मैया जोमाव जि मिनिनो ओंखारदों होनदों आरोना मादैया मानो आदा हरबाय दे आब' होनदों दे आगै थेंकिउ दे दिपक आगै थेंकिउ गोजोननाय थाबाय आं दाहाय नोंनि लं भिडिअ नायनानै बेक हरफिनगोन दे एलबि दोननायनि उनाव ओमफ्राय जोंहा कुसुम बिमाया सनाया मा होनखो आं टाउनावसो गेस लांफैदों बिमा टाउनावसो दे खस्थ' जादोंबा जेबो नङाना बिमा कमेन्ट दा खालाम दे खस्थ' जादोबा जोमावा मानो मिनिनो ओंखारनाय मादा जोमावखौ दिङाया जोंहा गाबफैलायबाय दिङा गैया पारि जिउ सना होननानै गाबलायबाय गाबैनो मोदैया रानलांजोबनोसैहाय दिङा आगै गाबनांला जाबाय ओमफ्राय जोमावा मिनिबाय आरोना जोंना ओमफ्राय दिपक आगैया मा खबर आब' होनदों मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो आगै दिपक आगै मोजां गाज्रि गेजेरावनो दं आरो दे नोंना मा खबर ओमफ्राय जोंहा मादैया मा होनखो आब' कुसुम मैया जोमावजों रायजायाखै नामा होनदों आरोना गोसोखांबाय थायो जिउ होननानै गाबदों आरोना थांनोनो समखौनो मोनहाय नोंनावबो आयु लोमजानानै स्कुलाव दोनहैयाखैमोन ना बिराद गोबाव नै दिनैनिफ्रायसो दोनहैदों ओमफ्राय दिनैनिफ्रायसो ओंखारनो हासिगोन आरो आं एलबि दिनैनिफ्राय बयनावबो जाय होयो बेनावनो सम मोनबानो जेबो नङा दिङा आगै आंनाव फैनो हायाबाबो जेबो नङा ओमफ्राय जोंहा कुसुम बिमाया मा होनखो रायजादों होननानै मिनिबाय आरो दिङाया सम मोनला सना आं गोसोखांबाय थायो होनना गाबहरबाय आरो जेबो नङा दिङा आगै नोंहाबोथ' मोनसे बेस्थ' जाहैबायना थाखा खामायहैनो थांबाय आरो मावाबाबो जायाना सब समाय बहाथो टाइम मोनबाय थानो जोमावा होबाय मिनिनाय ओमफ्राय गेग्ला गाग्ला होनलायनाय कुसुमा जोंहा बिमाया मा होनखो जोमाव मारै दं होनना मिनिबाय बुंबाय नै ओमफ्राय जोमावा जोंहा मा होनखो मोजां नङालै खेला आंना होनदों आरो मा जालायखो जोमाव आगै मानो मोजां नङा जानांगौ दिपक आगैया जोंहा मा होनखो आंनाबो मोजां आब' होनदों दे मोजाङै थानांगौ आगै ओमफ्राय दिपक आगैया मा ओंख्रिमोन आब' होनदों आरोना ओंख्रिया बोरमा बेदर आलु भाजामोन ओमफ्राय दालिसोमोन आगै ओमफ्राय पुदिनाया जोंहा कुसुम नार्जारि सना माइनाव मा खबर होनना बुंबाय नै जोंहा आं बेनो ब्लुखौनो होआखै आरोना हिमांसि केटसिन आरो
পরি বা কি খবর কৈছে মই ভালে আছে দে ভন্টি তুমি কি খবৰ তোমাৰ ভালনে ভন্টি ओमफ्राय जोंहा एमादे मा होनखो संगितायासो मालाय रायजानो गदोंदां ने होनदो आरो संगिता बिमाया थांबाय एमादा हिमाक्षी किचन ने लाइक डन बोल रहा है थैंक यू सो मच बंटी মই বেছি অসমীয়া নাজানো হা হিন্দী কথা পাতে মই बेसे नाजानो ओमफ्राय जोंहा कुसुम बिमाया मा होनखो पुदिना मोजांथ' होनदों आरोना पुदिना ओमफ्राय मिनिबाय जोंहा ओमफ्राय एमादे मा होनखो मैया जोमावखौ जा मिनिनो ओंखारदां फाग्ला फाग्ला ने होनदो आरो आं थांनोनो मोनासै मैयायो बिदिसा नार्जारि सफैबाय जोंहा हाय हेल' लाइक होआखैबा लाइक होदो दे बिदिसा नार्जारि ओमफ्राय जोंहा कुसुम बिमाया मा होनखो जोमाव मैया WT खौ बेसेबां मोनामोन होनदो आरो जोमावा मिनिबाय ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो 21 आवार्स मोनदों होनदो आरो बा 21 गाहाम ओमफ्राय गिताया जोंहा मा होनखो आंटी मैं वो मेरा बाजू में स्नेहा दी है ना उनके साथ आती हूँ वो है ना बाल बना रहे हैं और बाहर उनके गेहूँ सुखाने रखे हैं तो वो उठा के आते हैं हो हम दोनों बोले ठीक है ओमफ्राय पुदिना जोंहा कुसुम बिमाया मा होनखो ए मोजां जादों जोमाव होनदों आरो ओमफ्राय W होनना बुंबाय जोमावा गैया ओमफ्राय जोंहा कुसुम बिमाया जोंहा मा होनखो आं मैया सानसे आलासि जाहैदोंमोन जोमाव ओंखायनो थानो सोलाबाखै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा निदानादा सफैबाय लाइक डन आगै होनदो थेंक इउ आदा गोजोननाय थाबाय आं थांनोनो हायाखै नोंनि एलबियावबो मैया सानावबो नों होदोंमोन ना दा बायदियावसो होनायमोन ना एसे सिगाङाव होनायमोनथाय आं माबा मोनसे मावदोंमोन बन रोगादोंमोन खोमा आं बिदिसाया जोंहा लाइक दोनदो थेंक इउ स' माच बिदिसा आगै र' ब्लु होनो आं ओमफ्राय लोगो जादो दे सोरजों लोगो गैया लोगो गोनां गोजाखा खोमा ओमफ्राय जोमावा मैयाल' नङालै रावबो फैखाया होनदो आरो रावबो थांखाया आरो न' थाङाथ' आरोना जोमाव पुदिनाया ओमफ्राय जोंहा कुसुम नार्जारि सना माइनाव मा खालामदोंनो ओमफ्राय निदानादाया जोंहा मा होनखो कुसुम बाजै सना होनदों निदानादाया जाखांबाय नामा फारि आगै होनदो जाखांबाय आदा जाखांबाय ओमफ्राय जोंहा BM मोसाहारि सफैबाय हेल' गाइस होननानै बुंबाय आरोना मस्ट वेलकाम BM मोसाहारि ओमफ्राय जोंहा BM अन सुमित आराय लाइक डन बोल रहे थैंक यू सो मच सुमित भाई मस्ट वेलकम मेरी लाइव स्ट्रीम में कैसे हो आप सुमित भाई बहुत दिनों के बाद मिल रहे हैं BM ऑन कुसुमा जोंहा पुदिना बेस्त र' होनदों आरोना सुमित भाई ने बोला कैसे हो परी बोल रहा है बिल्कुल अभी तो ठीक है सुमित भाई आप कैसे हो निदानादे जोंहा जेबो नङा आगै होनदारों सोलाबासै नालाय आदा ओमफ्राय जोंहा एम मोसाहारि आदाया मा होनखो जोमावखौ हले आं नुबानो सापर्ट खालामोलै होनदों आरोना ओमफ्राय जोमावा होलालां होबाबो मैयानि बायदिसो होगोन LB खौ होनदों आरो सुमिता ओमफ्राय जोंहा भुल गए हमको नहीं बोले रे सुमित भाई क्यों भूलेंगे मैं बहुत टेंशन में थी और परी है ना परी बीमार हो गई थी इसलिए किसी का LB में नहीं गई मैंने सॉरी हाँ सुमित भाई नहीं भूला आपको क्यों भूलेंगे ओमफ्राय BM जोंहा मा होनखो लाइक दोनदो थेंक इउ BM मोसाहारि थेंक इउ दे ओमफ्राय कुसुम जोंहा बिमाया मा होनखो निदान टाउनावसो होनदो आरो टाउनावसो दंनो कुसुम बिमाया बिदिसाया जोंहा अन ओमफ्राय गिताया जोंहा ओके आंटी बाय मैं भी आपके बल बना देती हूँ बाय बाय बोल रहे ठीक है ओमफ्राय जोमावा गैया जोंहा एम मोसाहारि बाय निदानादे जोमाव भाय होनना बुंबाय नै कुसुम जोंहा बिमाया बाय होनदो दे ओमफ्राय मुक्ता थाफा आरो हेलौ
बासुमत्री जी बोल रहे हेलो हेलो मुक्ता मस्ट वेलकम मेरी लाइफ स्टाइल में लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज। जो हमान को निदान दान भाई समित भाई ने क्या बोला हम ठीक है बोला अच्छा ठीक होना चाहिए है ना। सुमित भाई खाना पीना हुआ क्या नहीं आपकी ओमफ्राय जों आगे इउटुबारफोरा आनसाबस्क्राइब खालामजोबदोलै आंखौ होनदों मानोलाय एथ' बुरजा सब्सक्राइबर जाखानानैलाय मानोलाय जों आगे। सुमित भाई ने क्या बोला हाँ वीडियो देखे थे हम बोल रहे हाँ परी ने बहुत परेशान कर रही थी इसलिए किसी का एलबी में जा नहीं पाया मैंने। खाना पीना हो गया सुमित भाई आपके जों मानोलाय बिदि होनखो दे जोंहा निदाना दे अन बिदिनोसै आरोना जों सोरजोंबा बुंजानाय सोरजोंबा रायजानाय जेबो नङालै बेफोरखौ साननो नाङा गावबा गाव था सिरि सिरिनो मोजां गाज्रि बयहाबो बिनोसै आरो। ओमफ्राय जोंहा बिदिसिया मानखो निदान रामसियारिखौ लोगो खालामबाय आंदों निदाना नोंखौ लोगो खालामबायनो बिदिसा नार्जारिया नोङो भिडिअ नायनानै बेक हरफिनदो दे। हेल' हेल' थांजोब्बाय नामा जोमाव खारबाय नामा जोमाव निदाना दा बेक खालामनानै होफिनदो बिदिसाखौ ओमफ्राय जोंहा सोर फैखो फेरिडिनान्ड लवन हेलो सर बोल रहे हेलो हेलो सर कहाँ से हो आप प्लीज़ लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए मस्ट वेलकम मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए। ओमफ्राय जोंहा निदाना दे मानखो आं एलबिसो होदोंमोन आगै नोंनि नटिफिकेसन हाबनायखाय दोनबाय आं आगै होनदो ए एलबिसो होदोंमोन आंनाव फैयाखै माथो होमबा हा आदा फैदोंमोन खोमा होमबा आं नायस'नासै खोमा दा बेसेबां गोबावथो जाखोमोन होनबा। ओमफ्राय लवन ने क्या बोला आई लव यू बोल रहा है लव यू लाइक दीजिए भाई। कैसे हो आप थोड़ा बता दीजिए मेरे को भी। इस भी आगे मा ओंख्रि जाखो कमेन्टआसो नांथाखो ना कमेन्टसो हरखायाखै जाखो मानसिफोरालाय जारलासो जाबायना। You from where you are? My from Assam. And where you from? Sorry, I don't know English talking.
Please Hindi tell me. Hindi tell me, okay? Where they are from? Please tell me. बिदि साउन्ड जोंहा थेंक इउ अन थानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय लवने ओके डार्लिंग बोल रहा है हाँ हिंदी में बात करो मैं हिंदी पता है हिंदी जानती हूँ ओमफ्रायो जोंहा निदाना दे 774 खालामना होबाय आं निदिसा होनदों निदिसा आगै नोंखौ साब खालामबायनो निदान आदाया अन ओमफ्राय फ्रम योर हार्ट होनदों माय फ्रम आसाम एन्ड गुवाहाटी I don't know English. Please Hindi tell me. बिदिसाया जोंहा मानखौ अके थेंक इउ स' माच निदानदों थेंक इउ होनलायलायाबाबो जायो आगै नोंनोबो नांगौ सापर्ट आंनोबो नांगौ सापर्ट नोंजों आंजों सापर्ट होलायलायनायासो आरो गुबुनाथ' नायखाथारा जेबो नायखाया भिडिअ नाया नायबाबो खोब सानै साथामसो बिदि नायगोन आरो बिसोर खालि साबल'सो लायो ओमफ्राय नाया जोंहा निदान आदाया अन खामानि गैया नामा आदा निदान आदा दिनै सुटिफोर नामा औहाय होनबाय आरो जोंहा बिदिसाया नोंखौ लाबा खैरोम दैरोम फाग्लाबादि नोंनि ओंखार फाग्लाबादि नोंनि ओंखार सोरबा सोरबा एलबि होदों गाजोलबो होदों जोंहा सोंगि बिमायाबो होदों आरो सोर सोर होदोंथाय मा ओंख्रि जाखो होनदाना जोंहा ओंख्रि माबासोमहाय बिदिसो आगै बोरमा बेदर आलु भाजामोन ओमफ्राय दालि ओंख्रिमोन आरो ओमफ्राय निदान आदाया बिदिसा मा ओंख्रि जाखो होननानै सोंबाय नै खिथाहरदो दे बिदिसा आगै दं ओंखाम जानो फैदों आगै होनदो ओंखाम जानो फैदों खै घन्टासो रेस्ट मोनो आदा खै घन्टासो रेस्ट मोनोबा खैरोम दैरोम फाग्लि बायदि नोंनि ओंखार फाग्लि बायदि नोंनि ओंखार दिदोम सफैबाय जोंहा आदाया दान्दिसे सम एलबिआव हाबफैबाय सना होनदों आरो थेंक इउ हाय आदा गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच मा खबर आदा मोजां ना खबर सबर ल' होदो होनदों आरो होबाय दे आदा होबाय ओमफ्राय जोंहा बिदि जोंहा दालिजों ना गोरान खारै दावदै भाजा होनदों गोथाव खारै जाबाबो गोथाव मोनजायोथारोहाय दालिखौ ओमफ्राय जोंहा निदान आदाया दिदोम आदाया मानखौ लाइक होबाय सना होनदो थेंक इउ हाय लाइक होनायनि थाखाय ग्लुमुलु हेलौ बाबरे हेल' हेल' भन्टी কি খবর ভন্টি most welcome
मेरी लाइस्ट्रामी गुलुमुलु जोमाव जाहा मिनिबाय आरोना ओमफ्राय जोमाव आगैया जोंहा मा होनखो ओंखाम लांफैदों हटेलाव होनदों हटेलाव दाना संनो खारग'बाय न' आगै ओमफ्राय जोंहा निदाना दे 1 हर्स रेस्ट मोनो दे 1 घन्टा मोनो आरो न' दे मोजां माथो 1 घन्टा मोनोबा दिदोम आदाया जोंहा मा होनखो आं मालिनि एलबियाव हाबनानै लोगो नागिरदों होनदों मालाय लोगो हाबनानै आरोना दे जेबो नङा लोगो जा दे आदा दे सोरजों लोगो जानो गोसो जा दे एलाय निदान आदा दं जोमाव आगै दं गुलुमुलु दं बिदिसा दं बिदिसा आगै लोगो जाहर दे नैबे दिदोम आदाजों ओमफ्राय गुलुमुलु ने की कले लाइक डन कैसे थैंक यू सो मच गुलुमुलु एक दूसरे के साथ ज्वाइन हो जाओ गुलुमुलु और दिदम आ रहा है और किसके साथ ज्वाइन नहीं है ज्वाइन हो जाओ प्लीज मैं बेसि अखमियानो जानो दे बेया नापाबो दे भन्टी जोमाव आगैया संनांगौलै फाग्लिलाय होनदों आरो संनांगौलै फाग्लिलाय होनदों आरोना संनांगौ होननानै ओमफ्राय जोंहा गुलुमुलुआ मोर खबर भाले दियक भात खाले ने कैसे खालु भन्टी खालु तुमि खाला ने ओमफ्राय निदाना दे जोंहा गोथाव दे बिदि सागै होनदों ओमफ्राय जोंहा जोमाव आगैया सम-समल' हटेलनि मोनजायो होनदों आरो होमबाबोथ' ना सम मोनजाबाबोथ' सानसे साननै संनो खारग'नायानो बहानि आंबो खारग'सिगोन र' 17-18 तारिखनिफ्राय 17निफ्रायनो आरो ओमफ्राय जोंहा बिदिसा गैया लोगो जाखानायसो आं दिदोम ब्लगजों होनदों आरो दे लोगो जाखानायबा मोजांसो गोदान ना बे आदाना चेनेला ओमफ्राय निदाना दे जोंहा मा होनखो आंनोबोलै जोमाव फंबाय बोरमा बेदरा होनदों आरो जानो मा ओंख्रिथाय जोमाव आगैना गुलुमुलुआ हेलो न्यू फ्रेंड जॉइन प्लीज अभी रिटर्न मिलेगा ओके बोल रहा है निदान आदा लोगो जाहरदे गुलुमुलुजों गुलुमुलु को सपोर्ट करो बिदिसा आगै ओमफ्राय दिदोम आदा गुलुमुलुखौ सपोर्ट खालामहरदो ओमफ्राय बेक हरफिनगोननो गुलुमुलुआ जोमाव आगैया जोंहा मा होनखो बाजै नोंजों बिराद जारला नोंना फाग्लाया एमेन आगै जोंहा मा होनखो आं लाइकल' दे फारि बाजै आं फुटबल फिल्डआवसो दं दे फारि बाजै खाथेंदो जेबो नङा दे आगै दे नोंनावबो नोंनि होनाय टाइमाव आंहा जि खामानि जाफुयो आहा न' सिबनाय न' लिरनाय जि सुनाय दुगैनाय फुंनि नास्ता खालामनाय बिदि जाफुसोयो ओमफ्राय माला जोबगोन फात्ताखौनो मोना नोंना ओमफ्राय जोंना भात ना खुआ र'बा অলপ দেৰি আছে এতিয়ালৈ খোৱা নাই তুমি ইমান দেৰিকৈ খায় ন भन्टी ओमफ्राय जोंहा नंगौलै बाजै नोंनि ओमफ्राय एमेन आगैया जोंहा अके फारि बाजै खाथें बायथ' होनदों आरो दे जेबो नङा एमेन आगै दे थां गेले गोसो हो गुलुमुलु भन्टी ने की कले एवरीवन प्लीज जॉइन अभी गिफ्ट मिलेगा कैसे जॉइन हो जाओ गुलुमुलु के साथ गुलुमुलु आपका मोनो चैनल है क्या आपका मोनो चैनल नहीं है तो आप पहले ज्वाइन हो जाओ वो जमाओ के साथ जमाओ आपको अभी रिटर्न दे देगी उनका 2 आईडी है ओमफ्राय गुलुमुलुआ हेलो जमाओ ऑफिशियल आई प्लीज जॉइन बैक रिडीम एटीआई कैसे जमाओ ऑफिशियल और मोनो चैनल হয় ভন্টি হি আগতে সাপোর্ট নকৰে আপুনি কৰি দিবা তাৰপিছত তোমাক বেক কৰি দিব जमा অফিচিয়েল ने जमा होबाय मिनिने आंनि ओरै आं हारसाखौनो रायज्लायनो रोङा आरोहाय जि जाला
ओमफ्राय गुलुमुलुआ आमा दीदी होए भात खुआ কৈছা ন दीदी कोई खाए गीता खोली काट द यार बोल रहा है कौन है कहाँ से हो मस्त वेलकाम गीता ओमफ्राय गुलुमुलु ओके कैसे गीता ने क्या बोला भाभी कट दिखा दो मायाबो ओमफ्राय जोंहा जोमावाके मानखो लाभ नाय जइन करी भिडिअ साब नुआरू मय हमय नाय दा भिडिअ साब हमय नाय कैसे ओय जोमाव भाइटिने देहरादून क्या बोल रहा है गीता मैं कुछ समझ भी नहीं आ रहा हिंदी में लिखो ना मैं दूसरा भाषा कुछ भी नहीं जानते हिंदी में लिखो ओमफ्राय जोंहानि दाना दे ग्लुमुलु सिस्टार साबधान कमेंट चेक करो और रिटर्न करी दिया रे बाबा कैसे ग्लुमुलु भंती और निदान रामचारी है ना आपको साफ किया है प्लीज उनके वीडियो देख के रिटर्न कर दीजिए सिस्टर निदाना दा अन जोंहा ओमफ्राय बिदिसाया ग्लुमुलु ब्लग मयो जॉइन करिलू कैसे ग्लुमुलु एक बार कमेंट करो मैसेज करो और विदिशा नजारी है ना वो भी आपको साफ किया है प्लीज रिटर्न कर दीजिए ओमफ्राय जोंहा एबि बसुमतारी सफैबाय जोंहा लाइक डाउन भी मानदे थैंक यू आगै थैंक यू गोजोननाय थाबाय मा खबर आगै एबि आगै सना जोमाव आगैया जोंहा मानखो खामानि गैया बिसोर बर'नि भिडिअ नाया होनदों नायखाया ओरैनो माबाल'सो लाखायो होमबाबो ओरैनो बुंना होबाय आरोना आङो ओमफ्राय जोंहा गिताया मानखो आके ले रहा है ठीक है ओमफ्राय इ मा लिरदों इयो बुजियाखैनो आङो जोमाव बैयो गिता लिरनाया मा लिरदों इयो ओमफ्राय जोंहा जोमाव आगैया एबि जरा माथा बिखायासे 200 होनदों आरोना 200 बिदोंनो माथा बिखायासेनो जोमावना मिनिबाय आरो ओमफ्राय जोमावा ओमफ्राय एबिया जोंहा मानखो जोमाव फेसबुकाव आंनो स्टार्ट हरलाय ओमफ्राय एफबिआव आंनो स्टार्ट हरलाय 100नि बेसे मोनो होनदों आरोना ओमफ्राय गिताया मानखो नहीं मैं मेरी चेहरा अभी नहीं दिखा सकती हूँ मैं कल परसों दिखाएंगे अभी मैं चेहरा नहीं दिखा सकते मैं बहुत खराब हो रहा है खांसी होके ग्लूमुलो ने की कले जमाओ ऑफिशियल साबधान प्लीज चेक ओके प्लीज रिटर्न कर दिया कैसे बाद में कर देगा वो टेंशन नाले सिस्टार ग्लुमुलु ओमफ्राय एबिया जोंहा मोजां खबरा बिमा होनदों आरो दे मोजाङैनो जानांगौ ओमफ्राय जोंहा जोमाव आगे ग्लुमुलु हावर्स पसट रिप्लाय करिम कैसे कुत्ता कोली कौन कुत्ता है रे तू क्या बोल रहा है तू हरामजादे निकाल जा मेरी एलबी से तू क्या क्या लिख रहा है तू दिखा दो तेरा आपकी माँ बाप है कि नहीं बहन है कि नहीं आपके माँ बाप के दिखा दो जा कुत्ता हरामजादे साला आने का नहीं मेरी एलबी में जा आपका जरूरत नहीं आपकी सपोर्ट जोंहा एबिया जोंहा मानखो जोमाव जहरा खालि माथो दिल' मयक्ला होनदों आरोना सोरबा माबाना हरलाय जोमाव बेखौ एकदम नायनो बायोलै आं बिदि मानसिफोरखौ ओमफ्राय जोमाव जोंहा आं रागा रोङालै खेला बिदिखौ होनदों आरो ओमफ्राय निदाना दाया अन जोंहा
मोजां जाबायहाय निदाना दा साला दानना हरनायनि मा कमेन्ट लिरलाबायनानै हरो मा मोनोथाय जेनेबा एबिया जोंहा मा होनखो जोमाव हरलाय क्लान्डार ओमफ्राय जोंहा हेटुआथ' खालि हुआ तु माथा बिखा एसे केलान्डार ओमफ्राय जोंहा हेतु माथा मा पासत दिम दे अके होनदों এবি हेतु मान पासत दिम दे अके होनदों एबिया जोंहा 100 थाखार दिबि दे जोमाव होनदो 100 थाखार दिबि दे जोमाव होनना बुंबाय आरो एबि ओमफ्राय जोमाव अके क्लान्डार निदाना दे आङो खालाम हरबाय होनदो थेंकिउ हाय आदा आरो बाय बिदि माबा गाज्रि कमेन्ट आंनाव बिदि फैफेरामोन दिनै फार्स्ट फैदों आदा बिदि कमेन्ट आंनाव फैफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय जोंहा जोमावागे मानखो पयसा नाय करिनेटुर परा खुजिसु खालि हरान एबिया जोंहा मानखो जोमाव 100 दिसु मय स्टार दिबि दे क्लान्डार हेमा हिसे मार हेलो परी কেনেকুৱা খবর কৈছে মোর আছো দে ভন্টি ভালে তোমার কি খবর হেমা ভাত খালে না নাই গুলুমলনি কি কৈছে হেল্ল' জমা অফিচিয়েল লগালগ বেগ কৰি দিবা পাৰে গেম পইচা ভুবাত ফুল ৱাছ কৰি দিবা লাগিব শৰ্ট চাই দিলে ফৰ্টা মেন চাই দিবাতে চাপটো ঠিক আন হৈ যায় চ' এতিয়া আই বেগ দিব পাৰিবা অকে কৈছে হিমানে ভাত বনালে নে কৈছে মই খালোৱে হিমা সিস্টাৰ তুমি খোৱা নাই নেকি এতিয়ালৈকে ओमफ्राय जोंहा निदाना दे मानखो नायनो बायो आं बिदिखौ आगै होनदों नायनो बागोनथ' आरो फार्स्ट टाइम दिनै बिदि गाज्रि कमेन्ट हरदों सोर सैमानिबा बियो ओमफ्राय जोंहा ओंखायनो आं ब्लु होखायाखै जोंनि बर'नियावनो बांसिन होखायो आं ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो अके एबि गुदुलि माल खाम जरान्दार गुदुलियाव माल खामनो एबिया जोंहा मा होनखो मा ओंख्रि जाखो बिमादो बोरमा बेदर आलुमोन ओमफ्राय दालि ओंख्रिसोमोन एबि आगै ओमफ्राय निदाना दाउन जोंहा मोरो भाले কৈছে हिमा सिस्टार ने भाले टाकिब लागे ना ओमफ्राय दिदोम मादे जोंहा मा होनखो एबि आं फुल भिडिअ नायनानै लोगो खालामबाय आच्छा खालामबाय बेग हरफिनगोन आसा खालामबाय बेग हरफिनगोन होनदों आरोना बेग माबा एबि आगै बेग हरफिन दिदों मादाखौबो ओमफ्राय जोंहा बबिन आलि सफैबाय हेल' गुड आफ्टारनुन सालाम आलिकुम दिदि होनदों मालिकुम हाय आगै सालाम आलिकुम मा खबर आगै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों दां नोङो ना मा खबर राजाया मोजां दंना राजा फिसाया नोंसाना ओमफ्राय एबिया जोंहा मा होनखो जोमाव टक माल खाब निदु मयदो आरो जोमाव टक माल खाब निदु मयदो आरो हिमा सिस्टारनि কি কৈছে हेलो नमस्ते एवरीवन কৈছে जोमाव आगे जोंहा मा होनखो दि एबि कुथि मरिम टक हुन्दा आरो हिमाया ओमफ्राय जोंहा मा होनखो मैं नहीं खुआ पारी কৈছে এতিয়ালৈকে খোৱা নাই ভন্টি ইমান দেৰিকৈ খায় নে মই বেছি অসমীয়া নেজানো দেই হিন্দীও কথা পাতিম एसामीज कोबोलोय मैं अच्छा से नहीं जानती हूँ इसलिए हिंदी में बात करती हूँ आपके साथ भी हाँ सिस्टर ओमफ्राय जोंहा एबिए आगे मा होनखो दिदोम अके थेंक इउ
र' रिटार्न खालामगासिनो आं र' होनदों ओमफ्राय जोंहा हिमाने खुलुमबाय सिस्टार आपका कैसा है बीएफ जीएफ हिमा सिस्टर है कि नहीं अभी तक वो वाला जो आपने बताई वो वाला ओमफ्राय जोंहा बिदिसे मा होनखो अन आब' होनदों आरो दे आगै ओमफ्राय निदाना दे जोंहा मा होनखो आंबो जइन जागौमोनलै जोमाव आरो एबि ब्र' लोंफागोन ना लांफागोन ना होनदों आरोना लाफागोन नामा होनदों आरोना आदाया ओमफ्राय जोंहा बबेना मा होनखो बाबेना औ मोजां दे दिदि आंनि सना आबाया होनदों दे मोजाङैनो लाखि दे मोजाङै लाखि ओमफ्राय हिमाने अके सिस्टार गोसे ओमफ्राय जोंहा एबि आगे मा होनखो दिदोम दादा बेग साब दन अके होनबाय दिदोम ओमफ्राय जोंहा भबेनालि लोगो खालामबाय बेग हरफिन आसा खालामबाय होनदों बबेना गै दिदोमा दे नोंखौ साब खालामबाय रिटार्न हरफिनदो दे गावबा गाव जोंना बर'जों बर' सापर्ट खालामाबा बेलेगाथ' गैखाया नालाय ना दिदोमा दे जोंहा थेंकिउ होननानै एबि होननानै बुंहरबाय आरो ना हिमा सिस्टार ने किया बोला अके बोल रहा जेबि जोंहा सौफैबाय हेलौ आगै मारै दंदो मोजाङैनो मोजां फ्रेन्डसो जागोन दे आगै दालें फ्रेन्डसो जागोन जों समानसो जागोन ना जेबि ओमफ्राय जोंहा मा खबर नोंहा जेबि फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा एबिया जोंहा मा होनखो आगैया निदान लाफायो होनदों आरो लाफायोनो नै निदाना दा हिमाने की कसे आप मुझे बोरो लैंग्वेज सिखाओ कसे हाँ सिखाऊंगी बिल्कुल सिखाऊंगी इंस्टाग्राम है कि नहीं आपकी हिमा सिस्टर जोमाव आगै जोंहा मा होनखो ओंखाम जानि दे बाय होनदो दे आगै दे जाना ला दे नांथाबायगोन मायावबा ओमफ्राय जोंहा निदाना दे अके आं नेगासिनो जयगुरु आब' हटेलाव एबि ब्र' होनदों आरो ओमफ्राय जोंहा बबेना आगैया मा होनखो रुख' जारा गाइस होनदों हा रुख' बेक कर देगा धीरे धीरे से थोड़ा टाइम देना भी पड़ता है ना वीडियो देखने के लिए है ना भबेनालि नामखौनोथ' नोंलाय मा भबेनालि लालाबायखो देलाय नायबाय थायोथ' नोंनि भिडिअ आं कमेन्टसो हरा आङो मा हरगोन होननानै जायो चुप ओमफ्राय जोंहा हिमानी की कैसे नहीं हाँ इंस्टा बोल रहा है मेरी भी ज़्यादा दिन नहीं हो रहा है इंस्टा खुला हुआ 1 महीने भी नहीं हो रहा है नहीं तो यहाँ पे सिखा सकते हैं ना आपको हिमा सिस्टर ओमफ्राय जोंना बिदिसो आगे मा होनखो एबि बसुमतारी आंबो लोगो खालामबाय नोंखौ होनदो एबि आगै नोंखौ लोगो खालामबायनो बिदिसाया बेग हरफिनदो दे नोंहा नै मालाय लोगो मोनदो गोदान निदाना दा अन जोंहा ओमफ्राय जेबिया जोंहा मा होनखो जागोन दे मोजां दं दासान्दि होनदो दे मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड जेबि फ्रेन्ड हिमा सिस्टर ने की कैसे एबी बसुमतारी जी ज्वाइन करो कैसे उन लोगों का मोनो चैनल होगा हिमा सिस्टर आप प्लीज़ पहले ज्वाइन कर दीजिए प्लीज़ आपको बैक कर देगी ओमफ्राय जोंहा जोमाव आगैया निदान आदा जयगुरु नङालै भन्टि संसो होनदो आरो भबेना जोंहा मा होनखो আপনি কর হয় দিদি কইছে মই শোনিতপুরের হয় ওই ভাইটি नहीं बोडो है रे फिर ऐसे ही है अली ले रहे हो मुसलमान की टाइटल ले रहे सरनेम ले दिया इसलिए अली बोल रहे मैंने ओमफ्राय जोंहा बिजय मोसाहारि सफैदों हेल' हाय मोस्ट वेलकाम बिजय बहानि जाखो आगै नों मा खबर बबेनागै नों दा मायाव थायो दामानि बाहेराव थांनाया बाहेरावनो दं न एबिया जोंहा निदान अके होनदों निदान आदाखौ पंखा बंद कर देना कुछ काम का नहीं अभी तो ठंडी हवा लग रही है
मैं ऐसा लग सुन रहे क्या पूरा नाक ऐसा हो रहा है कि सर्दी होके खांसी अभी तक है थोड़ा थोड़ा खत्म नहीं हो रहा है hello guys please comment नीदा नादया जोंहा मानखो हिमा साबधान कमेंट चेक करो और रिटर्न मेरे बाबा कैसे हिमा सिस्टर गोले नहीं कि तुम्हें और निदान रामसियारी है ना उसको प्लीज रिटर्न कर दीजिए वीडियो देख के ओमफ्राय जोंहा जे बी फ्रेंडा मानखो फुलकबिजों आलुसो टमेट' बाथोन होनदों गोथाव ओमफ्राय जोंहा एबिया मानखो जोमाव दिमाव दिबिदै होनदों जोमाव दिमाव दिबिदै होननानै ओमफ्राय जोंहा हिमाने की कोसे एबी बसुमतारी जो आपको ज्वाइन कर दिया कैसे एबी प्लीज हिमा को रिटर्न कर दीजिए और हिमा सिस्टर और निदान को बैक कर दीजिए हिमा ने की कोले हेलो निदान थैंक यू सो मच कैसे निदान आदा ऑन ये देखिए मेरी क्या हो गया रे बाबा क्यों हंस रहे हिमा ने किया कैसे आई विल जॉइन योर चैनल कैसे ये किसकी रूम है यस थैंक यू सो मच हिमा सिस्टर एक दूसरे के साथ जॉइन हो जाओ जोंहा भबिनालिया थांबाय नामा भबिनालिया ओमफ्राय जोंहा एएम ब्लग सफैबाय जोंहा हेलो होनदों हेलो एएम ब्लग्स मस्ट वेलकाम लाइक होआखैबा लाइक होदो दे जोंना आगैमोन सनाफोर वो क्या बोल रहे वीडियो बनाने बोला क्या नहीं बोल रहे जोंहा ओमफ्राय बिदिसा अन जोंहा गैया सोरजोंबा लोगो जानो दंबावोबा लोगो जादो बिदिसा गैने एएम ब्लगा बेजोंबो लोगो जानो हागोन दे लोगो गैयाबा होना होनि पूरा गर्मी दे रहा है आज पंखा बंद करे तो गर्मी चालू करे तो ठंडी ओमफ्राय जोंहा राहागै सफैबाय हाय आब' लोखि होनदों आरोना थेंक इउ राहागै मा खबर बेसेबांबा गोबावनि उनाव न' आगै दिनैसो लोगो मोनजोब्बाय मोस्ट वेलकाम दे राहा भबिनालिया मय भात खाम दीदी जादो दे जादो बहा दं दायो बबेन आगै र' आसलि नामा मामोनलाय बावगारलाय लांबायसो आं नोंनि आसलि नामखौ बावगारबाय नायबासो मिथिफिनसिगोन र' ओमफ्राय राहाया जोंहा मा होनखो अननानै लोगो जादो सोर लोगो गैया होनदों लोगो जालायलायदो लोगो जालायलाय ओमफ्राय जोंहा एएम ब्लगाबो अन ओमफ्राय जोंहा राहा गैया मा होनखो भबेन सापर्ट खालामहरलाय होनदों आरो भबेन आगै नों थांबाय नामा मेन आइडिजों फै भबेन सापर्ट मोनगोन दा ओमफ्राय जोंहा राहा गैया आं एसे बिजिमोन आब' लोखि होनदों आंबो होथाराखै बिराद गोबाव जाबाय दिनैसो होदों फिसाजो लोमजानानै रानि फिसाया ओमफ्राय राहा ब्लगा एएम ब्लग सापर्ट मी होनदों ओमफ्राय राहाया जोंहा हाय होनबाय ओमफ्राय नै भबेन आलिया नै हेल' गुड सालेम आलेकुम दिदि होनदों नै बेयावसो जइन जाहर बेना मेन चेनेला बेनोमोन ना भबेन आलि खिथालाय बावगारोना आंना ओमफ्राय जोंहा निदाना दे मानखो एएम ब्लग साब खालामबाय आं कमेन्ट चेक खालामना रिटार्न खालामदो आंनिखौबो ब्र होनदों ओमफ्राय जोंहा मानो खोमसि नुदों होनदों खोमसि खालामखादों आं खोमसि खालामखादों माने मोखां नुजानो गोसो गैया दिनै अके निदा नादाया अन जोंहा दे माबा रिटार्न हरफिन दे एएम जोंना निदा नादाया
नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय राहाखौबो ओमफ्राय हेमाने की কৈছে निदान जी आपको ज्वाइन कर दिया कमेंट देखे रहा है কৈছে ज्वाइन कर दिया अच्छा ठीक है बेक कर दिया तो ओमफ्राय राहाया जोंहा हेमा लड़ा लड़ा हेमा लड़ा सपोर्ट मी मैं रिटर्न कर दूंगी কৈছে हिमा राहा साब करी दिबा आपको रिटर्न दे देगी बाद में राहा जोंहा रितु सफै जोंहा हेलो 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 रितु मस्ट वेलकाम लाइक निडिया टू लाइक डिजे प्लिज ओमफ्राय राहाया मोजां ना आब' खबरा होनदों दायोथ' मोजांथ' आगै एसे ओमफ्राय जोंहा बबेनालिया जोंहा मा होनखो आं अन दोनदों आं ओंखाम जानि होनदो दे दोन दे आगै दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा हिमाया हेलो राहा কৈছে राहा के साथ जॉइन हो जाओ रितु सपोर्ट मी प्लीज কৈছে ओमफ्राय जोंहा ए एमा अके होनबाय ओमफ्राय राहाया जोंहा हेमा हाय কৈছে ओमफ्राय जोंहा हेमाने की ক'লে ओके आई विल जॉइन यू राहा কৈছে हाँ जॉइन करो राहा को भी राहाया ओमफ्राय होबाय आरो जोंना मिनिनाया ओमफ्राय निदाना दे जोंहा अके रे बाबा हिमा কৈছে ओमफ्राय जोंहा ए एमा अके मा नाम निदाननिया बे चेनेलानो निदान रामसियारियानो बेयावनो ओमफ्राय जोंहा राहा गया हिमा लाडा मैं आपको साफ कर दिया मुझे चिरंजीवी सफैबाय जोङो हेलो हेलो मस्ट वेलकाम चिरंजीवी बंगाली मस्ट वेलकाम मेरी लाइफ स्ट्रीम में आने के लिए नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज रितुआ जोमावा मानो बिदि होनदों जोमावा थांबाय मालाय ओंखाम जादों जोमावा ओमफ्राय जोंहा राहा अन भबिना जोंहा अन बिदिसा गे जोंहा मानखो ए एम ब्लग नोंखौबो लोगो खालामबाय दे बेक खालाम हरफिनदो दे होनदों थांबाय नामा जोंहा ए एम बिदिसाखौ बेक हरफिनदो दे ओमफ्राय राहाया जोंहा अन ओमफ्राय रितुआ जोंहा मानखो एफा गाज्रि जोमाव नों मैया हराव लाइभ होनायखौ नायलाय माबायदि मानसि बे होनदों ए आंथ' मिथिया आं नुवाखै जेबो नायाखै आं लाइभआवनो थांनोनो हायाखै रावनिबो राहाया जोंहा लाभ लाबोबाय थेंक इउ राहा गैसना ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन दिनै राहा गै ओमफ्राय हिमाने की কৈছে राहा आपको जॉइन कर दिया কৈছে हिमा रिटर्न करो কৈছে राहा नोंखौ बेक खालामखाबाय नै हिमा थैंक्स बोल रहा है बबिना जोंहा अन ओमफ्राय हिमाया जोंहा कमेंट देखे रहा है কৈছে कमेंट देख रहा है কৈছে ओमफ्राय जोंहा ए एमा अके दं होनदा आरो दङनो दा दसे उनाव बेक हरफिनबाबो जागोन दा न' राहा गै मान लोगो हरलाय लायाबाबो दसे भिडिअबो नायनांगौ जायो नालाय ना कमेन्ट हरखाना दोनबालाय आरो सिन्था गैया आरो जोंनि बर'फोरा हरखायो बेक हरफिनखायो बांसिनानो हिमाया जोंहा ओके কৈছে हिमाने मैं बड़ो কথা পাতিম হা হিমা বুজি পাব না নাই তুমি যে শিকিম বুলি কৈছে মই শিকাই আছো তোমাক ओमफ्राय जोंहा राहा गैया मा होनखो जोंहा आं फैखायाखैमोन मैया होनदों आंबो गैया आगै रावनि बेलबि थांनो हाखायाखै आं राहाया ओमफ्राय जोंहा मा जालायखो बिसोर होनदों आरोना मिथियाथ' ओमफ्राय जोंहा खदालागै सफैबाय नै खदालागै हाय आब' मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया माबासोमोन आगै बोरमा बेदर आलु भाजा बोरमा बेदरजों आलु भाजामोन आरोना ओमफ्राय दालि ओंख्रिमोन ओमफ्राय जोंहा बासु सफैबाय मस्ट वेलकाम मा ओंख्रि जाखो होनदों आरोना बासुआ दा जोंहा दिनै माबासोमोन खोनाखाबायनो ना बोरमा बेदर आलु ओमफ्राय दालि ओंख्रिमोन ओमफ्राय राहा गैया जोंहा आं हरखाजोब्बाय होनदों आरो दे ओमफ्राय जोंहा हिमाने की কৈছে आई लाभ यू दखना ड्रेस কৈছে आई लाभ यू ड्रेस बहुत अच्छा है ना
ओमफ्राय जोंहा राहा गैया खदाल राजा हाय होनदों भबिनालि अन जोंहा ओमफ्राय राहाया जोंहा मा होनखो खदाल सापर्ट खालामदो ना प्लिज होनदों खदाल आगै सापर्ट खालामहरदो नै राहाखौ बेक हरफिनगोन दे नोंखौ ओमफ्राय जोंहा राहा अन ओमफ्राय एमआ जोंहा मा होनखो आं साबसक्राइब खालामबाय निदाननिखौ होनदों दे खालामबायबा दे इदिनो सासे सासे खालामलांनो आरो न सोर सोर हरदों कमेन्ट नायै नायैनो ओमफ्राय राहाया जोंहा मा होनखो एम ब्लग साब खालामबाय आं नोंखौ होनबाय हेमानि कि कसे खालाम खालामा खालामा माने क्या है परी सिस्टार कसे खालामदों माने करिले खालामा मतलब नौकरी क्या बोलेंगे मैं भी इतना अच्छा से नहीं जानती हूँ रे बाबा एसामिस गथा गबलै ओमफ्राय जोंहा बासुआ जोंहा मा होनखो माथो अके माथो फट' गैया होनदों फट' गैयाहाय नै एदे गगा मोननायखाय मोजां मोनाखै आरोना मोखां देखायनो दिनै देखायला गाबोन मालाबाफोर देखायनोसै ओरैनोथ' देखायखायो दिनै देखायथ'ला आरोना निदाना दे जोंहा मा होनखो खदाल राजा भाइ साब खालामबाय आं कमेन्ट चेक खालामना रिटार्न खालामदोलै बाबा होनदों आरो ओमफ्राय खालामखागोन दे खालामखागोन खदाल राजाया जोंना जोंहा ओमफ्राय राजानि देबरमा राय हेलौ दीदी कसे हेलो मस्ट वेलकम रजनी सिस्टर मस्ट वेलकम मेरी लाइफ स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच प्लीज लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए ओमफ्राय हिमाने की कसे खालामबाय मैंने क्या है कसे खालामबाय मतलब करिले बुंनोबो रोंबावासो ना हिमाने हासुराया भी प्लीज सपोर्ट मी कसे हाँ सपोर्ट हो जाओ देबरमा एक दूसरे के साथ सपोर्ट हो जाओ जॉइन हो जाओ ओमफ्राय जोंहा पियार आगै सफैबाय हाय बाजै मा खबर होनदों मोजांथ' आगै मोजां नोंहा मा खबर मोजां ना खबरफोरा जाखांबायना जाखाङाखै भबेन जोंहा अन दे भबेनालि नों जाग्रो दे नों थाबायगोन मायावबा ओंखाम जानाया जाग्रोना ला दे खदाला जोंहा मा होनखो राहाखौ खालामनो थिनहरदो अके दा होनदों आरो राहा आगै नों खालामहरदो दे ओमफ्राय दाहाय नोंनो बेक हरफिनगोन खदाला गैया ओमफ्राय बासुआ जोंहा थेंक्स होनदों बासु आदा नोंहा मा खबर दिनै भिडिअ हगाराखै खोमा न एलिन कुमार देव ब्रह्मा सफैबाय जोंहा हाय हेन्डसाम कसे हेलो मस्ट वेलकम एलिन लाइक नहीं किया तो लाइक दीजिए प्लीज एलिन कुमार ब्रह्मा ओमफ्राय जोंहा हिमाया मा होनखो हिन्दी में बोल कसे पी ले जा बोतल बड़ा बोतल को पी ले वो गर्म पानी वो भी ठंडे हो गया जी बिल्कुल मैं हिंदी में बोलेंगे अभी पूछो आप जो पूछना है पूछो हिमा सिस्टर निदाना दा ऑन जोंहा रजनी देवर्मा लाइक देंगे थैंक यू सो मच रजनी देवर्मा एक दूसरे के साथ ज्वाइन हो जाओ प्लीज हाँ जी वो सब भी ओमफ्राय निदाना दा ऑन जोंहा एम जोंहा मा होनखो राहानिखौ साबसक्राइब खालामबाय होनदों राहा आगै नों थांबायना मा नोंखौ साबसक्राइब खालामबायनो साब खालामबाय निदाना दा अन एलेननि कि गसे सना मा ओंख्रि संखो होनदों संखो माने जाखांबायानो एलेन बोरमा बेदर आलु भाजा ओमफ्रायो दालि ओंख्रिसोमोन निदाना दा अन जोंहा निदाना दा अन हिमानी की कोसे मैं सीख रही हूँ बोडो लैंग्वेज कोसे हाँ थोड़ा थोड़ा धीरे धीरे सीख लेने का हिमा सिस्टर नहीं तो बाद में तकलीफ हो जाएगी आपकी नहीं तो हम लोग बहुत गाली भी दे सकते हैं आपको है ना इसलिए सीख लेने का वो आइसक्रीम होगा दूध ग्लास लेके आओ ओमफ्राय जोंहा पियार आगे मानखो हिनजावफोरनि लाइफआव बारा गोबाव थाजायालै रायजायो होनदों मानो जाखो राया दे आंलाय मानो रायनो दहाय सासेखौ रायबाय ना गाज्रि कमेन्ट हरनायनि सोर मानसिमोनथाय मिथिया
इतनी कमजोर लड़की साले धीरे से रख देना वापिस ओमफ्राय जोंहा खदा लागे मानखो अके निदान रावखौबो गालांखाया आंखौसो नाया रावबो होनदो आरो ओमफ्राय बिकास आगै सफैबाय जोंहा पारि बाजै होनदों थेंक इउ हाय बिकास आगै मा खबर ओमफ्राय बिकास आगै लाइक होबाय बाजै होनदो थेंक इउ स माच बिकास आगै ओमफ्राय हिमाया मा होनखो जोंहा जल्दी जल्दी थोड़ा थोड़ा सीखना पड़ेगा बोल रहे हाँ हाँ जल्दी जल्दी थोड़ा थोड़ा सीखना पड़ेगा पढ़ने का धीरे धीरे है ना इतनी जल्दी कौन नहीं आते बहुत इजी नहीं है हमारे भाषा बहुत गाढ़ा है आंबो बीपीएफ सफैबाय जोंहा मा पारि आंखौ गदाय लाला ओमफ्राय होनदो लायो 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 मस्ट वेलकाम दे बीपीएफ मा खबर मा ओंख्रि जाखो बीपीएफ ओमफ्राय बिकास आगैया जोंहा मा होनखो गगा मोनदों नामा होनदो आगै एथे गगायानो नै माथोआनो बोरै जाजोबखो गुजुनाय गगा मोननाय मुलि जाबाय हामथाराखै दाबो इलेन कुमार ने की कसे बर' बिंबाल सन नेपालि होनदों आरोना बर' बिंबाल सन नेपालि होनदों मा होनखोबा ब्रह्मआ हिमाया जोंहा मा होनखो बर' लेंगुवेज बलराय हा हा बर' लेंगुवेज ओमफ्राय एलिन कुमार ब्रह्मआ जोंहा मा होनखो लाइक दोन बाजै नेपालि होनदों नेपालिसो जाहैबाय आरो न' जारलाहाय ओमफ्राय हिमाया जोंहा हेल' बिकास ब्रादार होनदों नै जोमावा जोंहा आगैया जाखांबाय खोमा नायखोमादो नै ओमफ्राय जोमा आगै बे रितुआ सोरमोनबा आं सिनायासै दसे फैनानै बायदिसिनाल' होननानै थांबाय ब्लडनो ओमफ्राय नायखोमाबाय आरोना ओमफ्राय निदा नादाया जोंहा मा होनखो आं ओंखारथ'नोसै दे आगै सम जाबाय आंहा डिउटिनि दे आदा दे जेबो नङा भबेनजों अन जोमाव आगै नायखोमाबाय हिमा हास्राय बिकास आगै हेल' निदान ब्र होनदों निदान नादो जोंहा बाय बायसै आगै होनदों दे आदा दे थांदो ओमफ्राय बयखौबो साबसक्राइब खालामना होनो थिन आब' होनदों हा बिलकुल हिमा सिस्टर ओ खोडाल है ना खोडाल और रजनी खोडाल को प्लीज सब्सक्राइब करो हिमा सिस्टर आपको रिटर्न कर देगी बाद में ओमफ्राय जोंहा निदान को साफ कर दिया होनदों रजनी देवर्मा ने रजनी देवर्मा खोडाल को प्लीज सब कर दीजिए उनको भी सपोर्ट करिए रिटर्न मिल जाएगी तुरुन ओमफ्राय जोंहा एलिन मा होनखो अन नेपालि होनदों अन नेपालि होनबाय सोर जामारखो नोङो एलिना सोरनि जामारखो रजनी देवर्मा ने रिटर्न मी बोल रहा है रिटर्न करो एक दूसरे के साथ जॉइन हो जाओ निदाना दे जोंहा बिकास फंबाय होनदों थांसैनो निदाना दे थांदो हिमा ने की कसे हेलो रजनी सिस्टर बोल रहा है बिकासा जोंहा नै दं बाजै डिउटियाव होनदों डिउटियावसो नागै एमआ जोंहा मा होनखो हिमा लब्रा सब्सक्राइब खालामबाय दे होनदों हिमा ओ एम ब्लॉक है ना वो आपको सब कर दिया प्लीज आप रिटर्न कर दीजिए ओमफ्राय जोंहा बिकास आगैया निदान ब्र मा खबर होनदों जोमाव आगैया एम ना पीएम साब खालाम हरना दोन साब नांगौबा होनदों एम नैबे जोमाव अफिसियेलनियाव साब खालाम हरना कमेन्ट हरना दोन दे बेना मोनाव चेनेल नालाय मोननै आइडि दङ मोननै सापर्ट मोनगोन नोङो बेनिजों ओमफ्राय रजनी ने की कॉले क्या बोल रहा है मैं आपका चैनल को सब कर दिया रिटर्न करो बोल रहा है रजनी देवर्मा मैं बाद में आपको रिटर्न कर देंगे हाँ प्लीज कमेंट छोड़ के आना मैं एलबी रखने के बाद आपको आपकी वीडियो रनिंग पूरा वॉच करके आपको बैक कर दूंगी मैंने हेमा ने की को से एम ब्रदर क्या बोल रहा है अरे सिस्टर ओ एम ब्रादार ने आपको साफ कर दिया जोंहा पारि नोंखौ मोननायब्ला होननानै रागा जोंबाय ओमफ्राय बिकासा गैया हाय बिमा होनदो हिमा कसे हेलो एम कसे हिमा सिस्टर ने ओमफ्राय जोंहा एमआ जोंहा मा होनखो हेमा मैं सब्सक्राइब करिलु से हिमा आपको सब्सक्राइब कर दिले
ए एम ब्लक ने हिमानि हास्राय ओमफ्राय बिदि सागे जोंहा मानखो खदाल राजा बिटिवाइ प्लिज बेक खालामफिनदो नोंखौ लोगो खालामबाय आं होनदों खदाल आगै बिदि सागैखौ बेक हरफिनदो दे भिडिअ नायनानै सोमाव आगैया ए एम पि एम ब्लक साब खालाम ना दोनहर कमेन्ट खालामना दोनदों एलेना ओमफ्राय जोंहा पारि नों जा समायनाखा नेपालि ओरैसो होनदों नों माबासो दां लेथनसोखा बे लेथामसो दां बेसो ओरैसै ओरैसो होनो खम जारलाहाय हिमाया जोंहा मा होनखो এতিয়াহে বুজি পাইছো এতিয়াহে বুজি পাইছো এম কৈছে বেক কৰি দিবা হা হিমা সিস্টাर नुदाना दे बाय बाय अल एल बि फेमिलि होननानै बुंबाय जोंहा बाय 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 आदा ओमफ्राय हिमानि की कइसे अके ब्रादार एम कइसे ओमफ्राय जोंहा रजनीनि की कइसे थेंक हाय कइसे जोंहा मा होनखो उन्दुनोसो ओंखारबाय ओंखाम जानानै होनदो ओंखारोथ' आरोहाय ओंखाम जानानै जोंहा बबिना अन हिमाया जोङो थेंक इउ हाय बबिन दे आगै ओमफ्राय हिमाल सिस्टारनि की कइसे मैं सबको ज्वाइन करूंगी कइसे हाँ ज्वाइन कर दे बैक कर दीजिए सबको रिटर्न कर दीजिए है ना ओमफ्राय जोंहा जोमाव आगे पारि बाजै सना नोंखौ आं मोनबा हाबा लागोनलै सना रावजोंबो दाथांलै ओके होनदो आरो ओं जारला खम जारला न' आगै ओमफ्राय एलिना अन जोंहा ओमफ्राय एमआ जोमा अफिसियेल साबसक्राइब खालामबाय होनदों दाहाय हरफिनगोन बेयो नङाबा माबाजों हरनो हागै जोमाव नैबे अफिसियेलजों जोमावानो मोननै ना अफिसियेल ओमफ्राय नैबे मोनसे दुप्लिकेट माबाजों सेकेन्ड चेनेलजों हरजागोन दा मन' जायो जोंना ओमफ्राय जोंहा रजनी ने की कुछ क्या बोला निदान रामचरी रिटर्न करो बोल रहा है और निदान चला गया उनका ड्यूटी का टाइम हो गया रजनी सिस्टर बाद में आपको रिटर्न कर देगी हाँ टेंशन ना ले वो रिटर्न कर देते सबको फुल वॉच करके रिटर्न कर देते ओमफ्राय जोमाव जोंहा एम अके र' रिप्लाय हरनि होनदों दे ओमफ्राय होबाय मिनिनाया जोमाव ओमफ्राय जोंना इलेन कुमारा मा होनखो पारि जिउ उमा ओरैसो होनना मिनिबाय आरो ओइ सोरमार बेलाय मिस्टार कुमार माबासो नामा जोंना मिस्टार अशकसो नामा बियोसो होनो ओमफ्राय अयथासार होननायखाय लेथनखौबो सानलाय लांबाय आरो ओमफ्राय जोंहा जोमाव लाइक डान 28 होनदो थेंक इउ हाय आगै गोजोननाय थाबाय जोमावा जोंहा मा होनखो एम साबदन कमेन्ट चेक मेन चेनेलजों गाबोन रिप्ले खालामगोन दे दायो आइडिजों हरबाय नोंनो एम ओमफ्रायो गाबोन नोंनो मेन आइडिजों रिप्लाय हरगोन आरोना आरोबाव ओमफ्राय रजनी देवरमानी क्या बोला मुझे भी ज्वाइन करो सब लोग बोल रहा है हाँ जमा ऑफिशियल को प्लीज उनका मोनो चैनल है रजनी सिस्टर उनको प्लीज कमेंट छोड़ दीजिए अभी रिटर्न मिल जाएगी 2 आईडी से रिटर्न मिलेगी आज एक कल एक ओमफ्राय जोंहा हिमाया मा होनखो एम ब्रदर आपको ज्वाइन कर दिया बोल रहा है अच्छा बैक कर दिया है ना जोमाव आगे मा होनखो मा डुप्लिकेट बिलाइ खुगायानो जालाय लाङालै सेकेन्ड चेनेल होननो नागिरबा आइडि होननो नागिरबा माबा डुप्लिकेट जालाय सरि दे होनफ्लांनायनि थाखाय हिमा जोंहा कमेन्ट देख रहा है देखे रहा है कैसे ओमफ्राय जोंहा एमआ अके होनबाय बिदिसा अन जोंहा एलेन ओमफ्राय जोंहा मा होनखो पारि सना नोंखौ बावगौमोन ना मिनिबाय खम जारला जोमाव आगै बियो सोर खिथालाय बियो एलेन कुमारा जोमाव आगै ओमफ्राय मा होनखो आं होनबा मावजि होनदो आरो जाला ओमफ्राय बबेना जोंहा अन जाखाङाखै नामा बबेनालि ओमफ्राय खदाल राजा जोंहा मा होनखो
रजनी मेरे चैनल को सब्सक्राइब करो बोल रहा है। रजनी आप चला गया क्या? वो खोडाल को प्लीज सब्सक्राइब कर दीजिए, कमेंट छोड़ के आना, अभी रिटर्न दे देगी आपको। ओमफ्राय जोमो मानखो आंनिसोलै पारि आंना रागा जोंबाय आरो नै। खम जारला जा मादिबा मोनदोहां माबा गगा मोननानै गुजुनानै दाबो हामनो रोङा। हिमा सिस्टर ने जमाओ आपको सब ज्वाइन कर दिया, आपको बोल रहा है जमाओ प्लीज, उनको रिटर्न दे दीजिए हिमा सिस्टर को। ना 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 ओमफ्राय जोंहा जोमाव मानखो पारि बाजै आंजों हाबा जागोन ना जाया लोखि होनना बुंबाय। ओमफ्राय जोंहा जोमाव ओमफ्राय अके हिमा कइसे ओमफ्राय एलेना जोंहा मानखो पारि बाजै ओरैसै होनदों आरोना, गुफुर होनदों आरोना। खम जारला बहा नुखो बियो एलेना। ओमफ्राय दोखो मिनिबाय आरो गावहानो बुंनानै। खम जारलाहाय आयु 1.5 घन्टा ग्रोब होनोसै आङो आरो 8 मिनिटसो होबावनोसै 1.5 घन्टा ग्रोब जानायनि। भिडिअ बानायनो मोनथाराखैहाय दसे ओंखायनो होबाय थानोसै आं। होबाय मिनिनाया गादाक होनलायलायनाय। आहा हा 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 होनलायलायनाय आरोना। नोंनि थाखाय आंनि जोनोम, आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगाव। ओमफ्राय रजनी ने क्या बोला? हिमा लाड़ा को साफ कर दिया, रिटर्न करो बोल रहा है। हिमा सिस्टर प्लीज रिटर्न कर दीजिए रजनी देवर्मा सिस्टर को। ओमफ्राय जोंहा हलि मलि सफैबायहाय। बिदिसो गुफुरसो होनबा होनदो आरोना। खम जारलाहाय हलि मलि आदा। मा खबर नोंहा हलि मलिया? दाना एलबिबो होला नालाय ना। खबर सबर मारै? ओमफ्राय जोंहा एलेना मा होनखो? पारि बाजै उमा ओरैसै होनना मिनिबाय आरो न। हिमा सिस्टर ने क्या बोला? रजनी जी आपको कमेंट देख रहा है, आपका कमेंट सीढ़ियाँ बनाने के लिए आपके चप्पल ले जाओ घर खेल रही हूँ। ये बेंच है ना वो घर, और नीचे उतरने की सीढ़ियाँ बनानी। हलि मलियादे जोंहा मा होनखो? खबरा लबरलै आंना होनदों। लबरसो होमबा? बबेनालिया अन मा ओंख्रि जाखो? बबेनालि जाखांबायना जाखाङाखै? मा ओंख्रि जाखो? हिमाय ओमफ्राय सब एक दूसरे को ज्वाइन कीजिए बोल रहा है। हाँ एक दूसरे के साथ ज्वाइन हो जाओ सब। जोमाव आ गया जोंहा मा होनखो? हिमा साबधान कमेंट चेक बोल रहा है। हिमा सिस्टर प्लीज कमेंट चेक करो और जोमा ऑफिशियल ने आपको बैक किया है। एलेना जोंहा मा होनखो? बाय बाय दे आं दिसो सरि होनदों आरो। सोरमोन? सोर दिसोबा? जोमाव आगै बे कुमार सोर बिलाय? सोरदि? हमनो हायासै आं एलेनखौ। ओमफ्राय जोमावा जोंहा अन। हिमा ने क्या बोला? थैंक यू सो मच एवरीवन बोल रहा है। भबिना होनदो जाखांबाय दे दिदि होनदों। मा ओंख्रि जाखो? खम थाब जानानै नांथा जाबासोमोन दा भबेन आगै। जोमाव आगै अन, बिदिसा अन, जोमाव आगैया सिनायाला होनदों। सिनायाखै आंबो, बेबा सोर? सिनाय मोनाखै आङो। ओमफ्राय जोंहा
हिमा नमस्ते कर रहा है। हिमा सिस्टर वो छोटा छोटा इमेजन है ना, तो इसको नहीं देने का प्लीज। वो बड़ा बड़ा आते हैं ना, उसको दे दो। ओमफ्राय जोंना बबेना जोंहा मा होनखो नों बबेनि दिदि मा गामिनि होनदों? आं सनितपुरनिसो आगै, सनितपुरनि आं उग्राजुलिनि। बिराद गोजान नोंसिनिफ्राय, नोंसिनियाथ' आरो जोंनिफ्राय बेसेबांबा गोजानखा। थाङो थांनायालाय आं सिमोनसापुरियाव, जोंहाबो दङना जाथि दं। आं खनसे थांफेराखै, थांनायालाय जोंहाबो जाथि दं आरो सिमोनसापुरियाव। ओमफ्राय जोंहा आगैया जोंहा मा होनखो दैदेन खोमा बियो होनदों। सोर दैदेन? सिनाय मोनाखैलै आं। सोर जाखोबा? दिदोम आदाया नामा? खिथाना लानायबा मोजां जागौमोन फुलनो। ओमफ्राय बबेना जोंहा मा होनखो दै लोंनाया दै लोंनाया गुजुफ्लांदों दानो। गुजुफ्लांगोनथ' आरो। जोमाव आगैया जोंहा मा होनखो बाय बाय उन्दुनोसै आंदो। दे दे उन्दुदो आगै, दोननोसै आंबो आरो 2 मिनिट। रजनी देवर माने हिमा लड़ा मेरा चैनल में सब नहीं हुआ है बोल रहा है। बाद में होगी सिस्टर, कभी कभी ऐसे ही होते हैं, देर से भी आ जाते हैं, कमेंट भी जल्दी से कभी नहीं आते, देर से आ जाते, सब भी बाद में बढ़ जाएगी तो पता चलेगी आप। ओमफ्राय बबेनाल जोंहा अन, ओमफ्राय पारि बाजै दीपक होनदों। ए फाग्लाया मासि बिलाय, आयु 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 थोद फाग्ला गथ'। खिथाना लाबानो जायो साला। दानिया खिथाना लाखानांगौ आगै, रायजागोनबो नङाबा। दि होनबाथाय बेलेग बेलेगबो दंना, एसे एसे मोजां मोजां मानसिबो ओंखारदों ना आगै, ओंखायनो। बबेना जोंहा मा होनखो ढेकियाजुलि खाथि जायो आरो होनबा होनदों। जायगा खाथि जायो, बांद्रायबो खाथिद्राय नङा, एसे थांबावनांगौ जायो जोंना, ओरैजाय फैबावनांगौ जायो। ओमफ्राय जोंहा ब्रह्मआव बिराद जारला जारला नाम लाखायो आरोना। साबदन बाजै, बाय बाय पारि बाजै होनदो। थेंक इउ हाय आगै दीपक। डाइरेक्ट खिथाना लानायनि थाखायसो गोसोखौ मोजां मोनबाय दा बिदिसै। ओमफ्राय जोंहा बाय बाय आब' होनदो। दे दे आगै दे दोननोसै दे, आंबो दोनखानोसै। ओमफ्राय बिकास आगैया होनदों हेलौ एम ब्र' आं नोंखौ साब खालामबाय, प्लिज साब बेक खालामदों। थांखो ना माखोथाय एमआ थाङाखैबा प्लिज बिकास आगैखौ बेक हरफिनदो दे, नङाबा आरो कमेन्ट हरखादोंआलाय ना आगै, हरफिनखागोन दे बियो, आंनिखौबो बिदिनो हरफिनखानायमोन बियो बेक। ओमफ्राय जोंहा रुपाला सफैबाय। हाय सिस मा खबर होनदों? मोजां सिस्टार मोजां, नोंहालाय मा खबर? ओमफ्राय भबेनाल जोंहा अन, रुपालाया जोंहा लाइक दोन 29, थेंक इउ स' माच रुपाला सिस। ओमफ्राय जोंहा मैथा बर' सफैबाय नै। अबेनि होनदोंमोनलाय बाजै होनदों? आङो सनितपुर हुग्राजुलिनि आगै। बे मैथा बर'आलाय सोर जालायखो? सोरनि आइदि जालायखो? रजनिया जोंहा मा होनखो आपका आवाज बहुत अच्छा है बोल रहा है। थैंक यू रजनी सिस्टर, थैंक यू सो मच। अभी मैं एलबी रखती हूँ हाँ सिस्टर, कल मिलेगी वापिस, फिर मिलेगी। हिमा सिस्टर कहाँ गया? मैथा गैया जोंहा मा होनखो रुपालाया जोंहा आंबो मोजाङैनो दं दे, मोजाङै थानांगौ ना सिस्टार। ओमफ्राय जोंहा मैथाया मा होनखो चिरांनिसो बाजै आं होनदो। ए चिरांनि आगै, आं चिरांखौ सानसेबो नुहैयाखै र', एबार थांबाथाय हाबग्लुं बोजोबखागोन आं एकदम। रुपालाया जोंहा जॉइन हो जाए नया लोग होनदों। नया लोग जॉइन हो जाओ, नया लोग बोल रहे हैं। हाँ ठीक है। और रजनी सिस्टर और रूपाला आ रहा है ना, उनको भी प्लीज ज्वाइन हो जाओ, उनके साथ भी ठीक है। मैं अभी एलबी नहीं रखूंगी, आप लोग ज्वाइन हो जाओ, ज्वाइन होने के बाद मैं रखूंगी। हाँ एक दूसरे के साथ ज्वाइन हो जाओ। ओमफ्राय जोंहा बबेना मा होनखो अके दिदि आं दसे रेस्ट लानोसै दे होनदो। दे दे आगै दे लादे सना दे, लादो दे रेस्ट लादो, बयहाबो खामानि मावै मावै मेङोना, एथ' गोबाव सम होबायानो आरो। थेंक इउ दे भबेनालि आगै। बिकासआ जोंहा मा होनखो रुपाला आं साब खालामबाय बेक हरफिन
प्लिज होनदों रुपाला सिस विकास आगे को बेक हरफिनदो दे ओमफ्राय रजनी सिस्टर ने क्या बोला ठीक है बोल रहा है हाँ ज्वाइन हो जाओ मेल भी नहीं रखूंगी अभी आप लोग ज्वाइन हो जाओ हिमा सिस्टर चला गया क्या आप भी ज्वाइन हो जाओ रूपाला के साथ विकास के साथ सर्दी खांसी हो रहे रे मैं बहुत मेरी तबीयत ठीक नहीं इतनी ज़्यादा अभी ओमफ्राय जोंहा भबिना जोंहा मा होनखो बाय बाय अल फ्रेन्ड होनदों दे आगै दे उन्दुदो दे दसे रेस्ट लादो दे ओमफ्राय जोंहा मैथा आगैया मा होनखो आं दुगैनोसै बाजै थाथ'दो होनदों दे आगै दे थेंक इउ दे दसे सम नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय गाबोन होलायनोसै आरो बिदिनो लोगो मोनबाय थागोन सानफ्रामबो दसे दसे बबेनालि नोंनिखौथ' भिडिअ नायखायो ओमफ्राय आं कमेन्ट हरा दे मा हरगोन होननानै जायो सरि दे ओमफ्राय मैथा आगै नों लाइक होआखैबा लाइक होलांदो दे लाइक होआखैबा रूपाला रिटर्न करो बोल रहा है रूपाला प्लीज रिटर्न कर दीजिए सोरबा गोदान नाम्बार हरबाय थादों आंनाव सोर मानसि बियो बिरदा सफैबाय जोंहा हाय जामायजो होनदों आयु बियाय मा खबर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो ना बियाय मा खबर दोनखानोसैमोन आं बिरदाव बियाय दोनखाथारनोसैमोन दसेल' नै माबा जइन जालायलायदोंमोन नालाय रुपालाजों रजनीजों बेखायनो ओमफ्राय बिरदाव जोंहा बियाय मा दसेल' नुजा गोरगोन दे जामायजो होनदो थेंक इउ हाय थेंक इउ गोजोननाय थाबाय बियाय ओमफ्राय गारि सालायदों होनदो दे थांदो दे आं दोनखानोसै ओमफ्राय बिकासआ जोंहा आगैया मा होनखो रजनी साबधान बैग साब प्लीज बोल रहा है रजनी सिस्टर आप है कि नहीं प्लीज विकास भाई को प्लीज रिटर्न कर दीजिए ओमफ्राय जोंहा खदा लागैया मा होनखो आं गैथ'ला दे आब' सना उन्दुनोसै आं दे आगै दे सना दे उन्दुदो दे बयहाबो खामानि मावनानै मेङोना बिदावा जोंहा दसेनि उनाव नुजाफैफिनगोन दाना जेबो नङा बियो जेबो नङा माबा आं दोनखानोसै गाबोन लोगो मोनफिनगोन दे बिरदाव बियाय जोंहा अके बाय बाय जामायजो सना होनदो थेंक इउ स' माच बियाय जामायजो सना बिखा फांदांदां होनदों आरो थेंक इउ हाय दसे सम नुजाफैनो हानायनि थाखायबाबो बिरदाव दे रजनी सिस्टर प्लीज विकास को बैक कर दीजिए मैं एलबी रखती हूँ अभी रुपाला फ्रेंड माबा सिस थांबाय नामा जोंहा ना सोरनिबा भिडिअ नायदों दे होमबा जोंहा मैथा आगै मानखो बाय बाय बाजै आं ओंखारथ'नोसै होनदो दे आगै दे आंबो दोनसै दे दोननोसै आं विकास आगै दोनसै रजनीया जोंहा नै विकास रिटर्न कर दिया मैं बोल रहा है हाँ ठीक है थैंक यू सिस्टर थैंक यू सो मच और कल वापस मिलेगी हाँ ऐसा टाइम पे मिल जाएगी कल भी
Thank you so much all guys. मैं अभी एलबी रखती हूँ. विकास आ गई, बिरदाव, बियाय, मैथा गई, रजनी सिस्टर, हिमा सिस्टर, रूपाला सिस्टर. चल बाय बाय.